गहपुर हालामनि सिङाव थानाय सनारिजान गामिनि गुदि फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैया। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि सनारिजान गुदि फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैयैनि खुद्रिसारदों फरायसा फरायसुलि आरो गामिनि रायजो राजाफोरा। मख'जाथावदि बे फरायसालिया 1974 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो 2004 इं मायथाइयाव सरकारजों गनायजादोंमोन। बे फरायसालियाव 60 निख्रुइबो बांसिन फरायसाफोर दंब्लाबो फोरोंगिरि गैया। नाथाय सासे फोरोंगिरि दंमोनब्लाबो बेबो गुबुन फरायसालिनिसोमोन आरो दा बे फोरोंगिरिया गुबुन दाबसे जायगायाव दैथायहरजाबाय। दासान्दि बे फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि थाखायनो फरायसाफोरा फैयो आरो थाङोल'। बेबादिब्ला फरायसाफोरा बोरै जागोन, माबोरै रोंगोन होननानै सानदों फरायसाफोरनि बिमा बिफाफोरा। फरायसाफोरनि बिमा बिफाफोरा सनारिजान गुदि फरायसालियाव थाबैनो फोरोंगिरि दैथायहरनो थाखाय खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ खावलायहरदों। दा बेनोथ' जादों, जोंहाथ' खावलायनो गोनाङा बेनो, जोंनो माने फोरोंगिरिखौ नांथारगौ। मानो होनना बुङोबा फोरोंगिरि गैयाब्ला बे उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनैहाय गासिबो माने बरबाद जालांजोबगोन। बरबाद जालाङोब्ला जोंहा जोंनि बर' हारिनि जिथु थांनानै थानांगौआव माने बे उन्दै उन्दै गथ'फ्रा रोंनांगौ रानांगौआव माने गासिबो गोलैसोनानै थालांगोन। मानोना दिनैहाय साननानै नाय, दानि मुगायाव ओरैनो लेखा गोरों नङाब्लानो जेरावबो बेरायनो हाया, जेरावबो थांनो हाया, जेखौ सानो बेखौनो मावनो हाया। बेनिखायनो बे उन्दै उन्दै गथ'खौ जोङो बे स्कुलनिफ्राय मोजाङै फोजाखांनानै जाहाथे माने मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानानै जाहाथे माने बे गथ'फोरखौ जों बे स्कुलनिफ्राय गुबुन स्कुलाव जोङो दैथायहरनो हायोब्ला जोंनि थाखाय बे जोबोद मोजां। मानो होनना बुङोब्ला जोंहा साननो लुगैया बेनो, फोरोंगिरिनि आंखाल जानायनि थाखायनो फोरोंगिरि जिथु माने बेयाव फोरोंगिरि एकदमबारे नांथारगौ। बे फोरोंगिरिखौ मोनाब्ला जोङो ओरैनो जिरायनानै थाया। मानोना जोङो थाङा नङा थांगासिनो दं। बिअ अफिसावबो थांदों, दाखालिबो थांदों आरो मैयाबो थांदों। नाथाय बिअआ माने मोनगोनल' होननानै बुङो। नाथाय दिनैसिमबो फोरोंगिरिखौ माने स्थायी हिसाबै माने जोंनि बे स्कुलाव माने फोरोंगिरिखौनो हरनो हायाखै। आजि सानथाम सानब्रै जाबाय, गथ'फ्रा फैयो आरो थाङो। दा बेबायदिजों बोरै जागोन? दा जोङो बेबायदिखौ आरो जों मालाय बोरै माने नायनानै थानो हानो? बेनिखायनो जों दिनैहाय बुंनो गोनां जादों जे जोंहा जिथु माने जोंनि नैबे रनज पेगु बिथांमोना जाहाथे माने बे स्कुलखौ नायसनहरो। आरो बेनिफ्राय लोगोसे जोंहा आसाम सरकार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बे स्कुलखौ माने नायसनहरो। मानोना जोंनि सनारिजान बे स्कुला दिनैसिम बेसेबांबा गोबावनिफ्राय माने मोजां सोलोंथाइनि थाखाय मोजां फोरोंगिरि जों मोननो हायाखै। मानो हरदोंब्लाबो बिदिनो साननै सानथामनि थाखाय हरो, 2-3 मासनि थाखाय हरनानै आरो ग्रोब माने बोखारनानै लाङो। बेयाव दिनैसिमबो स्थायी माने फोरोंगिरि जोङो मोननो हायाखै। दा बेखौनो आं बुंबाय, जाहाथे माने आं खावलायो माने आसाम सरकार आरो रनज पेगु बिथांमोना माने जोंनि बे फोरोंगिरिखौ जोंनि बे स्कुलखौ बा फरायसालिखौ माने नायसनगोन होननानै आं बिथांमोनखौ माने आङो गोब्राबै खावलायो। दा जोङो बेखौनो सिन्था खालामनो गोनां जादों, जिहेतु सरकारा जोंनो 2004 मायथाइयाव सरकारिकरन होदोंमोन स्कुलखौ। दा बिनि गेजेराव स्कुला बर्थमान मोजांबो जादोंमोन। नाथाय थाङै थाङै दा फोरोंगिरिनि बेलायाव जोबोद गोनो गोथो जानानै दङ। मानो होननानै बुङोबा बिदिनो मास मोननै मोनथामसो हरनोसै आरो ग्रोब ट्रेन्सफार खालामनोसै, बेबायदि खालामगासिनो दङ। दा बेखायनो आं खावलायदों जिहेतु सरकारखौ, जिहेतु डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां, लोगोसे डक्टर रनज पेगु बिथां शिक्षा मन्त्रि बिथांमोनखौ आं गले गले खावलायदों, जिहेतु जोंनि बे सनारिजान गुदि फरायसालिनि जि फरायसालिनि जाहोन, जाहाथे बेखौ थाबैनो बिथांमोना सुस्रांनानै हरो आरो गोदान फोरोंथाइ बा फोरोंगिरि सासे थि गायसननानै हरो। आं बेखौनो बिथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार।
खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।